Luti dalam siapa nilai? 100. Agak cina apa itu ke? Pani. Susket kebun you know. Hello everyone, गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय ओरैबायदि सान्दुं गोसाखा आरोना र' दिनैहाय माने सानडे आरोना सानडे ससे ब्लग खालामनो होननानै आं दिनैहाय खालामनाय जाबाय जोंहा माने दख'नानि भिडिअ खालामनो नागिरदों आरोना फट' शुट खालामनो नागिरदों स' बेखौनो नोंथांमोना आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो बयबो दायो नायलांबाय थादो आरोना सुस्केटआवहाय दंखायो आरोना जोङो ओरैबायदि बरिया जानो सासेनो मबाइल नांगौ जादों ओइथिं गुमुना गारि सलायसिनो जा स्राय स्राय होदो मा बुलो अबाव लाङो नोङो खावब्लिखौ मोखाङाव जोख्लाबा गिना खारबाय बुलो नोंखौ wow आइदिलाय आंगोसो पुरा फेमिलि है सालायखौनो गुमैहायबाय होननानैसो मोजां नाहरना फैदों आङो गुमैनानै हनै बुलो ओइ मा गारि गोजाया नहलाय ओइथिं गोजाया खिथुनिथिं लांदाङा मा गारि बियो बहायनानै जिरायमोन दायो जों माने लकेसन सोलायनो नागिरदों आरोना फट'नि भिडिअ रिल्स आरि बानायनायनि थाखाय थांफिनजोंसो दायो गासिबो ज'नो मोनसे जायगायाव मोनसे येलो पेन्सियावरा खिथुनिथिंलाय मा खालामखोलाय दिनैहाय माने फट'सो सोलिदों माने ससे भिडिअ नोंथांमोननो देखायगासिनो नुगोन आरोना आब' आंजों भिडिअ खालामदों दख'नानि फट'सो सोनो दख'ना नांगौ नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय था माने आं मोजाङै क्लिप लानो हायाखै आब' फिसाज्लाया मबाइल लानायखाय ससे ज'आ इखान दख'ना गाननानै नै फट' शुट लाबाय भिडिअ लाबाय नै दख'नाया जा बरिया मोटी जेनी मेरी मोटी एक्ट्रेस जानो नागिरदों दख'ना बेफारिया रसना र' दसे जाजोबाखै डाउनलड जाजोब भिडिअ हारि शुट खालामखांबाय भिडिअ हारि लाबाय नोंथांमोना नुगोन भिडिअखौबो आं माने शेयार खालामगोन आरोना रयेल बड' दख'ना स्ट'राव बेयाव फैगोन आरोना माने दख'नानिसो शुट लायरे दख'नानि भिडिअ खालामदोंमोन आरोना दायो थांफिनो रेडिसै गासिबो थांफिनजोबसिगोन आरोना पुरा खोमसि जाजोब्बाय आब' फंबाय भिडिअखौबो माने लाबाय थानाय जायासै आरोना नोंथांमोना आङो माने शेयार खालामबाय थानो हायासै माने आब'नि फिसाज्लाया मबाइल लादोंमोन ना बे खार'नाव आं माने ब्लगबो लाबाय थानो हायासै आरोना जों भिडिअ खालामबाय थानायाव गेम गेलेनाय माने गेम गेलेदोंमोन आरोना बे खार'नावनो ओइ र' गारि भिडिअ खालामबाय थानो हायासै आरोना न'आवहाय बुस्थुआ पुरा मादि जाखो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नायनानै खोन्थाहरदो माने भिडिअआनो ओरैनो ससे जाबाय आरोना भिडिअबो लास्लाबजोबबाय थानो हायासैना जायफोरा नायबाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय दायो थांफिनसै आरोना जोङो न'आव फारसेथिं नै थांफिनसै आरोना जोङो बोलो मा जादों नोङो बोलो दख'नाया बेयावनो दंजोबो आरोना बे मोनसे मोननै मोनथाम ब्लेक दङ जा मोजां कालार थांबोना रिल्स खालामगासिनो आरोना